Hello everyone, good evening लोगोफोर नोंथांमोन गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बयखौबो गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय थालायबाय लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर बेनि लोगोफोर दिनै फैलायबाय आङो मानि थाखायनो खर' खाथबलायदों मानो खर' खाथबदों होननानै बुङोब्ला मिथिगौना लोगोफोर मोनानानै दासो नै खर' खाथबलायदों मोनाबाय नाथाय नै लाइट सुलायलायबाय आरोना गोजौआव ओइनो लाइट सुलायबाय ओमफ्राय दासो खर' खाथबलायनाय मा मावनो नागिरदों साननो हागौ आंहा दिनै लोगोफोर गोदान बोसोरनि माइ गोदाननि फुजा होनो थाखाय जोंहा ओंखाम गोरलै जानायनि फुजा होनाय मानायाव उवालाव माइ सौनांगौ नालाय बेखायनो आङो दा नै फुरा रेडि आरोना माइ सौनो थाखाय रेडि जादों लोगोफोर गायहेना गंनैलाय ओमफ्राय हारसिंसो आरोना रावबो सौफाग्रा गैयाबाबो दिनै मा खालामगोन आङो सासे जोंनावनो थाग्रा दङ आरोना रेन्टआव थायो गथ'आ बेस्रा माइखौनो सौफेरामोननो बिनि थाखाय आं दिनै फिसा गायहेन नै आंना फिसाफोर गेलेनो आन्था बिबौआ बानायनानै हरनाय गायहेन फिसा दं आरोना गोरलैथार आरोना थखन बायदि दिनै बेजोंहाय आङो सापर्ट खालामनो होनोसै लोगोफोर आङो सौनानै लानोसै माइखौहाय माइ गोदाननि माइ माबा आरोखि ना माइखौसो फुजा होयो नालाय माइसा माइफोरखौ होखाया बेजों लोगोसे मा आखाइजों सौनाय माइखौ होयोबा माबा माइरंखौ फुजा होयोब्ला मोजांनो आरोखि ना गोदोनि आइ आफा मोना फोरोंलांनाय बायदियै दिनै आङो सौनो लादों आरोना लोगोफोर दिनै आं बे माइखौ सौनोसै हायो ना हाया बारा बुरजाथ' सौला आरोना आदोरबो गैला नालाय गोदो उन्दैफ्रावथ' सौनाय हुदा दंखायोमोन सिख्ला समनियाव जोंनि समावहाय माइ मिलफ्राबो बिराद गोजानावसो साइकेलजों नारलायलायना होयोमोन नङा होमबा लोगोफोर आं दिनैहाय नै सौनो नागिरबाय दा एसे आदोर दंखानायखाय बारा उसुबिदा जाया अब्लाबो जों गोबावजों खनसे सौनायाव एसे आखाइफ्रा सायो आरोना लोगोफोर अब्लाबो सौनोसै माथो खालामनो आरोना जायगाबो गैया होननानै खामसालियावनो सौनोसै आरोना जाखिनि दं नैबे खामसालियावनो सौनोसै आङो माथो खालामनो आरो सौनानै लानोसै लोगोफोर अके बिदिब्ला आंजों माइ सौनायाव दसे थाफादो नोंथांमोनाबो एसे इन्ट्रेस्ट खालामफादो जाहाथे आंनि एनार्जिया लस जाया नै सुरु खालामबाय लोगोफोर सौनो रोङो ना रोङा नोंसोर डिसाइड खालामदो आं सौनो हायो ना हाया गायहेन गिलिरनांगौ नोंनो गायहेनखौ नोंनो गायहेन गिलिरनांगौ माने गिलिरनाथ' गोलावसो गस्ला आयौ रोंथारबाय माथो लोगोफोर दानिया माइया सौनानै एसे मोनहांबाय आरोना नै नायदो एसे मोनबाय आरोना आं जावनानै लानोसै दानिया नै बिथाङा सौसिगोन आंना सौजेनग्राया बेनो दिनै एकदमबारे आंनि ओंखाम गोरलैनि माइखौ फुरा सौजेनथारसै आरोखि आङो ओरै खालामबाय दा नै खेबबाय जावनानै लानोसै जावनोसै लोगोफोर जावनो रोङोना रोङा जावनोसैलाय रोंगौना लोगोफोर एसे गोदोनि बुरै मानसि नालाय आङो आबौजों देरबोनाय नालाय बिबैफोरजों एसे सोलोंबोदों आरोना रोंगौना लोगोफोर फट' खेबग्राबो होनबायब्रा रोंगौना रोङा आंखौ खोन्थालाय रोंना रोङा रोंगौलाय मानो रोङा बेलाय रोंगौना रोंगौ नै माइरं ओंखारबायहाय एसे उवालाबो उसिनायखाय एसे थाबैनो जावनानै लाबाय नै सालिनोसै आरो जोंहा बिनानावखौ सौहोनोसै आरोना आंहा सालिफ लाग्रा जानोसै सौनांसिगोन बेहा माबानि एसे रोंगौना लोगोफोर आङो नै नायलाय सान्द्रियाव माइरंखौ सालिनो रोंगौना नै माइरं सुनाय जाबाय जोबथारबायानो आरोना सुखांजोब्बाय नै साफा माइरं गुफुर ओंखारबाय आरोना बारा बुरजा जायासै थोग्रा थोआ सानबाय आरोना आयै कारेन्ट थांबायहाय नै सौग्राखौबो नुनाय नंला खोमसि जाजोबलायबायहाय
रोंलायलायबाय बेस्रा रोङामोन फार्स्टआव सौनायाव खहे खथे मारैबा मारैबि सौख्ला सौख्लिमोन रोंबायबो दा नै आंजों सौहोजादों रोंबायबो मागोआव एबार फिथा सौहोनोसै आङो मागोआव फिथा सौहोनोसै नै सानैजों होथारगोन जों दे लोगोफोर सोर सोर जानो गोसो फै दे मागोनि सिथाव फिथा जानो सौखागोन जों नैबे उवाल बायख्लाख्लाबाबो दाखुराबाबो फिसाफ्रा नायफैगासिनोसै चेक खालामफैगासिनो जोंखौ गैला कारेन्ट गैलाहाय लोगोफोर नैबे ओरैनो माबानिसो कारेन्टआ फिसाल' जाबाय जोंनानै थानायखाय माबा मा होनोमोनलाय बेखौ LED बाल्बनि फाइनालि लोगोफोर जोंना माइरङा जाबाय ओंखारबाय माने गामला गेजेरसे जाबाय आरोना नै लोगोफोर बेखिनिखौनो जोंहा फुजा होनोसै ओंखाम गोरलै नामनि संनोसै रेडि जाबाय लोगोफोर सौनाया जोंना रेडि जाबाय जोब्बाय एसे भिडिअबो बानायबाय लोगोफोर रिल्सबो बानायबाय नोंथांमोनहा एसे आंनि इउटुबाव आरो फेसबुक पेजआवहाय हाबनानै नोंथांमोनहा आंनि रिल्सखौ एसे नायनो हागोन आरो ना आङो रिल्सखौबो आपल'ड होनोसै लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै बाय बाय गुड नाइट